खुगा जिब्लां। बयफ्रेन्ड गोदान मोननाय मानसियानो इसेबां दुखु हा, माथो जालायखो बयफ्रेन्ड गोदानजोंलाय? दुखु दारमास्थिनि, बिराद दुखु। आयौ बाला, मा दुखु जालायखो नोंहालाय? बालसो, जेब्ला सिंगोलै थायो रावबो सेंग्राफ्रा नायस'ना, रावबो सेंग्राफ्रा खिफियाबो गुजुवाबो। जेब्ला बयफ्रेन्ड मोनो ना, अब्ला बयफ्रेन्ड मोनखांनायनि उनावसो हाय हेलौ, आंसो नोंखौ लागौमोन, आं नोंखौ फसायो, मोजां मोजां सेंग्राफ्रा मेसेज हरसोसिगोन, प्रपस खालामसिगोन। इभेन मोदाय भुतफोराबो प्रपस खालामबावोसो बयफ्रेन्ड मोनखांनायनि उनाव। बयफ्रेन्ड गैयै समाव रावबो नुस'नानो, माने सिंगोल होननानै। बोरैबा बयफ्रेन्ड सासे मोनखांनायनि उनावसो जेव जेव प्रपस खालामनायफोरखौ मा नायनो। दारमास्थिनि बयफ्रेन्डखौबो गारथावा, गोदान बयफ्रेन्डबो लाथावा, जेरैबो जेंनासो बालनि। दाखालि साननैल' जाथारदों बयफ्रेन्ड गोदान मोननाया, बिनि उनावनो सासे जि हेनसाम सेंग्रा आंखौ प्रपस खालामबाय बा। दाना लाथावाबो गारथावाबो, जा दुखु आं बेखौनो। आयु बाला हाफां, इसेबां गिदिर जेंनायाव दङ होमबा नों? माथो खालामनो आरो दाउसो देलाय, बयफ्रेन्ड मोनखांनायनि उनावसो मोजां मोजां सेंग्राफ्रा प्रपस खालामो। बयफ्रेन्ड गैयै समाव, सिंगोल समाव बालफोरा रावबो नायस'ना। दालाय माथो खालामगोन नोंलाय हाफां? माथो खालामबावनो आरो, खाफालाव हेनसाम सेंग्रा गैयाब्ला नारजि बुदांजोंनो थानांसिगोन, उफाय गैया। बालनि, नोंहा नारजि बुदां बायदि बयफ्रेन्ड मोनबावदोंसो, आंहाथ' जुमाय फाग्ला बयफ्रेन्ड सासेबो गैबावा। बेनिखायनो अजाफोरनावसो थांनोसै खोमा आं, मोजां बयफ्रेन्ड मोननायनि। है जिगालिफोर, खालि बयफ्रेन्ड बयफ्रेन्ड बयफ्रेन्ड। थौ अबावबा माबाफोर जाहैनोसै। आयु बाला, बेनाबाथाय खालि जानायल', बेनिखायनो मानसियानो उलारखौनो जानो हाला। जायो, आंना मोदोमखौ थिखोनो हायाबाबो मानबायनानै थांगोन। अके, गोसो नोंनि। ओमफ्राय हाफां, दालाय मा खालामगोन नोंलाय नों नारजि बुदांखौ? माथो खालामबावनो आरो, नारजि बुदाङानो आंनि बयफ्रेन्ड जाबाय जेब्ला बेखौनो लाखानांसिगोन। सेंग्राफोरानो आंखौ सिंगोल समाव नायफिनासै, बयफ्रेन्ड मोनबासो नायफिनो। खायसे खायसे सेंग्राफ्रा बिदिनो बयफ्रेन्ड गोनां सिख्लाफोरखौसो नोजोर होयो, ओमफ्राय जोंफोरा गार्लफ्रेन्ड गोनां सेंग्राफोरजों रायजा हरजासिगोन आरो। आयौ बाला, मानोसै? मा मानो? सोरबा सोरबा मानसिफ्रा हाय हेलौ, मा खबर, मा ओंख्रि जाखो होननानै सोंहरब्ला रिप्लाय हरोहाय अन्थाव बाथाव मोननानै, जेब्ला कुइसन सोंबा जेब्ला रिप्लाय हरनोसै होननानै। दा बेफोरखौनो गार्लफ्रेन्डफ्रा नुसननानै जि रायहरसिगोन, लाइन मारिनाय थां बाल थां। बयफ्रेन्डफोरजों लाइन मारिदोंबाथ' बेलेग खोथा, माबा हाय हेलौनि रिप्लाय होनायखौबो खायसे खायसे गार्लफ्रेन्डफ्रा ओरैबायदि दाय जाहरो, गावबा गावनि बयफ्रेन्डखौ राया, ओइ सिख्लाखौसो रायहरसिगोन। बेसेरा सिख्लाफ्रा जेबोखौनो मिथिया। औहाय दुमफाव, बिदिनो जामारो। गार्लफ्रेन्ड गोनां सेंग्राफोरा मेसेज हरसिगोन, दानाबा रिप्लाय हरसिगोन जोंहाबो नर्मेलनो, ओमफ्राय बिसोरनि गार्लफ्रेन्डफोरा सैमा फाख्रिफोरा जोंखौसो दाय जाहरसिगोन। आरो खायसे खायसेया फट'फोरखौ पस्ट होनानै ओरै लिरलायबावोसो, नैबे सिख्लाया आंनि बयफ्रेन्डजों रायलायबाय थायो होननानै, नङाबा गावनि बयफ्रेन्डआसो मेसेज हरबाय थायो, "Hi hi hello hello, good morning, good evening, मा ओंख्रि जाखो, मा खबर, रिप्लाय होआखै" बिदि होननानै। औहाय, बेनिखायनोथ' जोंहाबो रिप्लाय हरनांगौ गोनां जायो, ओमफ्राय गार्लफ्रेन्डफोरासो दाय जासिगोन आंनि बयफ्रेन्डजों रायलायो होननानै। आरो रिप्लाय होआबाबो बाहादुरिथार सिख्लाफोरा जासिगोन आरो सेंग्राफोरा। बेनिखायनो बेफोरबायदि प्रब्लेम जानाय बायदि मोनब्लाथाय बे सेंग्राखौनो डाइरेक्ट ब्लक खालामखा बालनि। गार्लफ्रेन्ड गोनांखा गोनांखा सेंग्राफ्रा मेसेज हरनानै गार्लफ्रेन्डफोरजों आंखौबो रायजा होबाय, ओमफ्राय जोंलाय मा बाल मिथिगौसै, गार्लफ्रेन्ड दंखायो ना बाल दंखायो, ओमफ्राय मिथिया हसिया रायहरलाबायसिगोन आरो। बेनोथ' आरो जारलाया। है बाल, दुखुहाय। है हाफां, खुगा जिब्लां, मानिबा दुखु खालामबाय। ए सिथा सिथा, नारजि बुदां फन हरदों। हेलौ नारजि बुदां। नारजि बुदां, नोंखौनो जोबोद गोसोखांदों आं। अके नारजि बुदां, I miss you, bye bye. आयु, मा गल' गथ'? माथो नोंलाय नारजि बुदांखौ लानानै दुखुथारमोन? दुखुलाय दुखु आरोहाय, नाथाय नारजि बुदांनिख्रुइ मोजांसिन सेंग्राफोरा प्रपस खालामोबा एसे दुखु जायो आरो, मानो नारजि बुदांनि सिगाङाव फैयासै होननानै। कनफिउस खालामबाय थागोन जों सिंगोलफोरखौ, थैत हाफांसाला। औहाय बालनि जाम्बिफोर, आंनि गोसोखौलाय आं गावनो हमनो हाया, आरोलाय नोंसोरलाय मा हमनो हानोसै?